खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअ बयखौ बरायबाय। दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै बिटिआरनि तामुलपुराव नोगोद 3 लाख रांजों लोगोसे चेकबुक, पासबुक आरो आई कार्ड गासैखौबो सिखावा सेना लाना खारदों अनुपम डेकानिफ्राय। अनुपम डेकाया डिफेन्सआव साख्रि मावो। तामुलपुर स्टेट बेंकनिफ्राय 3 लाख रांखौ बख'नानै बाजार खालामदोंमोन। बाजार खालामखांनायनि उनाव बाइकखौ गेरेजाव पाम्पसार मारिबाय थानाय समावनो मिथिस्लाबै माब्लाबानो सिखावा अनुपम डेकानिफ्राय लाना थाङो नोगोद 3 लाख रांजों लोगोसे चेकबुक, पासबुक आरो साख्रिनि आई कार्ड। बे जाथाय जानायनि उनाव तामुलपुर पुलिस थानायाव एफआईआर होनाय जाबाय होनना फोरमायदों अनुपम डेकाया। एखे जाथाय क'क्राझाराव नरेश बसुमतारीनिफ्राय 2 लाखनिबो गोबां रांखौ सेनानै लांदों सिखावा। थारैनो गिनांगौ गैयाजासे टाउनाव लामा सामायाव बेरायनो हानाय थासारिया गैमारा नामा क'क्राझाराव? जाउनाव साननि समावनो सासे रेन्जारनि आखाइनिफ्रायनो सेनानै लांबाय नोगोद 2 लाख रां लोगोसे पान कार्ड, आधार कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स, आई कार्ड, गड्रेजनि साबि आरो एटिएम कार्ड। रां गोमाजानाय नरेश बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला गोमानाय राङा डिपार्टमेन्टनि रांसोमोन होनना फोरमायदों। आथिखालाव बिटिआरनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव बेफोरबायदि जाथायफोरा जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोनगासिनो। रां दाबिनाय, रां सेख'ना लाना खारनाय बेफोर थासारिया बिटिआरआव रायजो राजानि गेजेराव मोनसे गिनो गोनां थासारि सोमजिनायखौ नुनो मोनदों। बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्मनि आंगो बिफा मनसिं ब्रह्मआ रुंसारि जाबाय। थांनाय 7 जुलाइ खालि मोनानि 7:30 रिंगायाव हरखाबै जिउ गोमादों होनना खौरां मोनदों। जिउ गोमानाय समसिम मेन्देला ब्रह्मनि बिफा मनसिं ब्रह्मनि बैसोआ 95 बोसोर जाबायमोन। हादोराव सुबुं माहारिनि गेजेराव अलखदनि समा बांबोगासिनो दङ। भारत हादरनि गोबां हादोरसाफोरावनो दैबानानि गाज्रि गोहोम गोग्लैनाया खमायाखै नाथाय बांलांदोंसो। सानफ्रोमबो दैबानाजों सैनांनाय रादाबफोरा ससियेल मिडियायाव गोसारगासिनो। नोंथाङा इन्टारनेटखौ अन खालामनाय लोगो लोगोनो दैबानानि खौरांफोरखौ मोननो हायो। जोंनि भारत हादराव दासिमाव लाख लाख सुबुंफोरा दैबानाजों मोगा-मोगि जानानै गावनि न'-बां, बारि बागान, जिब-जुनार गासैखौबो खोमाना लानो गोनां जादों। नोंथांमोना नायगासिनो दङ हिमाचल प्रदेश, उत्तराखन्ड आरो मुम्बाइआव जानाय दैबाना, जेराव गोबां बेसेन गोसा गारिफोरा दैजों बुखारलांदों। हान्थामेलानि बिथिङाव गिख्रंथाव थासारि सोमजिदों। मुम्बाइआव रेल लामा, मेट्र' रेलफोरखौ बन्द' खालामनो गोनां थासारि फैदों, जेराव रेल स्टेशनफोराव दैजों लोमफबनाय थासारिखौ नुनो मोनदों। सारिदुवार 6 नं कथालजुलि गामिनि बर' आइजो लावदां बसुमतारीखौ खास्रि बिस्रियै बुथारनाय उदय राभाया थांनाय रबिबार खालि गावखौ पुलिसनो गथायना होनायनि उनाव उदय राभानि सायाव नायबिजिरनायखौ खालामगासिनो दङ। मैया उदय राभानि न'आव नायबिजिरनायाव गंसे आखाइजों बानायनाय सिलाइखौ बोखांदों सारिदुवार पुलिसआ। उदालगुरि जिल्ला माजबाटआव आसाम-अरुनाचल सिमायाव 1 नं सिकारि दांगा गामियाव हाग्रानि मैदेरा गंसे नखराव गाग्लोबदों आरो गंनै न'खौ सिफायना गालांदों। रनजित दैमारि मुंनि नखराव हाग्रानि मानै मैदेरा फैनानै गाज्रियै गाग्लोबदों, जाउनाव गोबां मुवा बेसादफोरा नष्ट जादों होनना खौरां मोनदों। जाथायखौ खोनानानै माजबाटनि रेन्जारआ हाग्रा बिफाननि मावग्राफोरखौ लानानै रनजित दैमारिनि नखराव थांनानै खौरां लाहैदों होनना मोनथिनो मोनदों। हादोराव हिउमेन ट्रेफिकिंआ गिख्रंथाव थासारि लाबोगासिनो दङ, जेराव आसामनि उन्दै हिनजावसाफोरखौ मोजां खामानि होगोन होनना फुस्लायना लांनानै प्रस्टिट्युट हलआव फानहैगासिनो दङ। आसामनि 2 हिनजावसाफोरखौ बिहारनिफ्राय बोखांना लाबोनो हादों गुवाहाटी पुलिसआ। थांनाय 29 जुनाव रेखा देबी मुंनि आइजोआ 18 बोसोर बैसोनि हिनजावसा गोमानायनि गुसुर होदोंमोन भांगाघर पुलिस स्टेशनाव। मिथिनाय बादिब्ला 18 बोसोर बैसोनि सिन्धु कुमारी मुंनि हिनजावसाया नखराव गोदान मबाइल फन बिदोंमोन, नाथाय गावनि दाबिखौ मोनफुङैयाव सासे लोगोनियाव थांदोंमोन। सानियारा पारभिन मुंनि लोगोखौ लोगो हमनायनि उनाव सानैबो गोमायो। गुवाहाटी पुलिसआ गोमानायनि गुसुरखौ मोननायनि उनाव गोख्रों इनभेस्टिगेसन खालामदोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला सिन्धु कुमारीनि नखराव मोनसे आननन नाम्बारनि कल फैदोंमोन। हिनजावसाखौ नांगौब्ला 30,000 रां नांगोन होननानै दाबि खालामहरदोंमोन। बे कलखौ पुलिसआ ट्रेक खालामनानै लकेशनखौ बिहारनि पूर्णिया जिल्लायाव मोनो
आरो लोगो लोगो भांगाघर पुलिस स्टेशननिफ्राय मोनसे टीमखौ बिहारनि पूर्णियासिम दैथायहरनानै गोख्रों संदाननायनि गेजेरजों रां दाबि खालामग्रा तानवीर आलम मुंनि सुबुंखौ हमनो हायो आरो सानै हिनजावसाफोरखौबो बोखांनो हायो। गुवाहाटी पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला सानै हिनजावसाया गुवाहाटीनिफ्राय दिल्ली फारसे थांनो थाखाय पल्टन बाजार रेलवे स्टेशनाव दंमोन। बे समावनो सिकंदर आली मुंनि सुबुङा सानैखौबो दिल्लीसिम थांनायाव मदद खालामनो रादाय होनानै एन्ड्रिस आली मुंनि सुबुंनो गथायना होदोंमोन। एन्ड्रिस आली आरो बिनि बिसि बाबली आरो वेस्ट बेंगलनि खायरुन्निसा मुंनि आइजोजों लोगो नांनानै सानै हिनजावसाफोरखौ सिलिगुरिसिम लाना थांदोंमोन बासजों। बिनि उनाव बिहारनि आकबर मुंनि सुबुंनो गथायना होदोंमोन 1,10,000 रां लानानै आरो आकबरा तानवीर आलम मुंनि सुबुंनो गथायना होदों आरो तानवीर आलमआ सानै हिनजावसाखौ प्रस्टिट्युट हलाव सोना दोनहैदोंमोन। कमप्लेन मोननायनि उनाव आसाम पुलिसनि गोख्रों इनभेस्टिगेशन खालामनायनि गेजेरजों सानै हिनजावसाफोरखौ लांनानै फानहैनाय गाज्रि सुबुंफोरखौ पुलिसा हमनो हादों आरो हिनजावसाफोरखौबो रेस्किउ खालामनो हाबाय आरो हमनो गोनां बे खामानियाव सोमोन्दो गोनां गोबां सुबुंनि गेंखौ हमनो थांगासिनो दं होनना फोरमायदों गुवाहाटी पुलिसा। साबधान जानाया मोजांदि आथिखालाव आसामनिफ्राय उन्दै उन्दै हिनजावसाफोरखौ मोजां खामानियाव थिसननायनि बाथ्रा बुंनानै गोबां रां खामायनो हानायनि लुफ दिन्थिनानै गुबुन हादोराव लांनो नाजायो, नाथाय बेबायदि सुबुंनिफ्राय सांग्रां जानाया मोजां। बर' हारिनि गेजेराव हिनजाव खारनाय लांखारनाय बायदि जाथायफोरा कालसार बायदिसो जालांगासिनो। कक्राझार बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय 2 नं महनपुर गामिनि कुसुम बसुमतारीनि बिसि सहायना बसुमतारीया 3 गथ'फोरखौ गारनानै गुबुन हौवाजों खारफालांदों होनना मोनथिनो मोन्दों। फिसाय कुसुम बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला लननि 6,000 रां, माइरं फाननायनि 5,500 रां, हौवानि आधार कार्ड आरो लननि लेखा बिलाइखौ लोगोआव लाना खारदों। गावनि बिसिखौ दायो नागिरगासिनो दङ बिथाङा आरो सोरबाफोर लकेशन खोन्थाहरनो हायोब्ला बान्थाबो होगोन केशव बसुमतारीया। ओमफ्राय बेहाय मानसिया न'आव देलायजोबना दंखायोमोन आरोखि। गाव दा ओंखारलांनायाव ड्रेस गानलांदों जा बेनो बेखौ गाननानै गाव न' सिङाव देलायना दंमोन। रिल्स लादों ना फट' लादों आं बेखौ नुवाखैमोन। आं न'आव फैनाय लोगो लोगो साइकेलखौ आङो लामा सेराव दोनदोंमोन। आङो हिनजावा सिगां समनिफ्रायनो दस्राजों फेसबुक वाट्सएप दा दंबावो। गावनि लन लानाय लेखा बुक आरो फैसा लननि 6,000 आरो माइरं दखाननि माइरं बस्थानै आरो गुन्दै बस्थानैनि थाखा गासै 5,500 दंमोन माइरं फाननायनिया आरो लननि 6,000 दंमोन आरो आंनि आधार कार्ड लेखा बेखौबो लानानै बियो खारनाय जादों। बेनिखायनो आं दा हिनजावखौ नागिरनांगौ बायद' फैदों आरो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन आरो आइ आफा बिदा फंबायफोर आंनि हिनजावखौ जाहाथे गामिफ्राव अबेबा सहरफ्राव अबेबा प्रदेशफ्राव नुबाय बायोब्ला हमनानै आंनो जाहाथे आंनो खोन्थाहरनो हायो। अननानै आंनो खोन्थाहरनो हायोबा आंनि हिनजावखौ हमनानै खोन्थाहरनो हायोबा आङो खरसाखौ एसे बान्था होनाय जागोन आरोखि आं हिनजावखौ लायनो थाङोबा रायजो राजानो। थेंक इउ सो माच रायजोफोर जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय गासैखौबो थेंक इउ सो माच। दिनैनि थाखाय बेसांखिनियानो। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। थेंक इउ सो माच।